खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं निहा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिर लाचित सेनाया मासबाद हायुं आवथायाव अरां जायगायारि कमिटि गायसनो। अरुणोदय स्किमआ ब्लेकमेल खालामनायनि थाखाय बिजेपिनि गुदि आगजु होननानै गौरब गगैनि दाबि। बरबरियाव मादार टिचार गौथुमनि खौरां मेल। अल आसाम स्टुडेन्ट इउनियनआ बांलादेशिफोरनि बेरेखायै दिन्थिफुंदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि बिर लाचित सेनाया 47 नं मासबाद हायुं आवथायाव अरां मौजानि सिङाव गावनि अरां जायगायारि आफादनि मोनसे 21 सोद्रोमा गोनां मावफुं आफाद गायसनदों। मख'नो गोनांदि आफादखौ 14 सेप्तेम्बराव अरां इन्सपेक्सन भवनाव खुंजानाय मोनसे जथुमनायाव दानाय जादोंमोन। बिबेक डेकाखौ आफादगिरि महरै सायख'नाय जादोंमोन, जेराव एलिन महन्तखौ गाहाय मावख'गिरि आरो बिकास सहरियाखौ लेङाइ आफादगिरि महरै सायख'नाय जादोंमोन। फोरमायनो नांगोनदि गुबुन मावख'आरिफोरनि मादाव रक्तिम बरदलै आफाद मावख'गिरि, तुलान भुयान खुंथायारि मावख'गिरि, जुमान डेका हारिमुआरि मावख'गिरि, रुपान्तर सहरिया फोसावथाइ मावख'गिरि, जयन्त डेका सोलोंथाइ मावख'गिरि, सुभाशिष बरुवा सावस्रि मावख'गिरि, राजु ज्योति शर्मा गेलेमु मावख'गिरि आरो मनजित हाजरिका रांखान्थियारि मावख'गिरिमोनहा दं। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगैआ रबिबाराव बिजेपि सरकारनि सायाव गोख्रों गाग्लोबनायखौ जागायदों आरो अरुणोदय स्किमखौ बिसायख'थिनि सिगां पार्टीनि बयनिख्रुइ देरसिन ब्लेकमेलिं हाथियार महरै बाहायदों होननानै अजद होदों। मख'नो गोनांदि 15 सेप्तेम्बराव रौता काउन्सिलआ हायुं आवथानि सिङाव अरांनि पानसालियाव मोनसे गिदिर बिसायख'थि सभायाव बिबुंथि होनानै गगैआ दाबि खालामदोंमोन दि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बिजेपिखौ गादबदोंमोन। गगैआ दाय होदोंमोन दि गिबि मन्थ्रिया आंखालनि गाहाय, जाय आइजोफोरा बिजेपिखौ मदद होआ बिसोरनो अरुणोदयनि मुलाम्फाखौ होनाय जाया होननानै। मख'नो गोनांदि गगैआ हिमन्त बिश्व शर्माखौ कंग्रेसखौ पाकिस्तानजों सरजाबनो नाजानायजों मोननै मानथाखो नाजावनायनिबो दाय होदोंमोन। बाक्सा जिल्लानि बरबरि आलियाव मादार टिचार गौथुमनि मोनसे खौरां मेल जानानै थाङो। बे खौरां मेलाव बाहागो लानानै मिरु मादार टिचार गौथुमनि आफादगिरि बिनु बरुवाया खौरां मेलनि गेजेरजों गोलाव बोसोर दिन्दां जानानै थानाय मादार टिचारनि जेंनाखौ सुस्रांना होनो आसाम सरकारखौ खावलायो। खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा मादार टिचारनि जेंनाखौ आसाम सरकारा सुस्रांना होआब्ला गोख्रोङै सोमावसारलांगोन आरो आसामनि सा 27,000 मादार टिचारनि सोद्रोमाफ्रा फैगौ बिसायख'थिफोराव बिजेपि दोलोनो भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानै हुमखि होयो। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै बे जेंनाखौ लानानै सावरायनायनि उनाव बिथाङा बे जेंनाखौ सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया आगस्त दानाव लेंहरनानै रायज्लायगोन बुंदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिम लेंहरनानै सावरायाखिसै होननानै अजद होदों। बिथाङा आरोबाव अजद लाबोबावदोंमोन दि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दैदेननाय बिजेपि सरकारा थांनाय गोबां समनिफ्रायनो मादार टिचारनि साख्रिखौ होनो होननानै दिनैसिम थगायगासिनो दं, जायखौ लानानै बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जेंनाखौ लानानै सोलेराव थरथिंसे थै थाजासिम सोमावसारलांगोन होननानै बिथाङा बुंथियो। अल आसाम स्टुडेन्टस इउनियन आसुनि मावदांसाफोरा रायजोनि गासिबो जिल्लानि गाहाय मावख'फोराव रायजोआव आयेन गैयालासे थानाय बांलादेशिफोर आरो गुदिफोरनि होखारनायनि थाखाय गावसोरनि दाबिफोरखौ मदद होनो थाखाय दिन्थिफुंदोंमोन। लोगोसे आसाम आरो सा-सानजा ओनसोलनि गुबुन रायजोफोरखौ इमिग्रेशन एन्ड फरेनार्स एक्सटेनसन अर्डार 2025 नि सिमानिफ्राय उदां खालामनायनि दाबि खालामदोंमोन। फरायसा आफादा आसाम आरो मिरु सरकारनो सांग्रां खालामोदि जेब्लासिम सरकारा बिनि दाबिफोरखौ आबुं खालामाखै अब्लासिम बिनि जांख्रिखांनाया सोलिगोन। 20 सेप्तेम्बराव आसुनि ओनसोलारि खोन्दोफोरा सुबुं फारि दानायजों हेंथा दिन्थिगोन आरो जिल्ला खोन्दोफोरा 23 सेप्तेम्बराव गासिबो जिल्लानि गाहाय मावख'फोराव टर्च लाइट लानानै हानजा सुरगोन। मख'नो गोनांदि आसुनि आफादगिरि उत्पल शर्मा आरो सरासनस्रा मावख'गिरि समिरन फुकनआ बुंदोंमोन सरकारा मानिना लादोंमोन दि गुदि सानथौगिरिफोरा बांलादेशफोरजों लोगोसे आयेन गैयालासे रायजोआव हाबदोंमोन आरो बेबायदि मिरु आरो रायजो सरकारा बिसोरखौ आसामनिफ्राय होखारनो राहा लानांगौ जादोंमोन। आसुनि दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन दि गाहाय मन्थ्रि आरो मिरुआरि नखर मन्थ्रिफोरा रायजोआव आयेन गैयालासे थाग्रा बांलादेशारिफोरखौ होखारनायनि सायाव आसामाव गावनो गाव गोरोबलायै बिबुंथि होदों। गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया
मिरु नखर मन्थ्रिया आसामनि बिग्रायनायनि फारसे रायज्लायदोंमोन, नाथाय बिसोरो आसामाव इमिग्रेशन एन्ड फरेनार्स एक्सेम्पशन अर्डार 2025 खौ बाहायबाय। आसुनि दैदेनगिरिफोरा आसाम आरो सा-सानजा ओनसोलनि गुबुन रायजोफोरखौ बेनिफ्राय उदां खालामनो दाबि खालामदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।